हेलौ लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल। दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने आगैलानि न'आव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय बेनि थाखायनो गासैबो रेडि जागासिनो। नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गाइस। दा जोङो बरमायाव ओंखारदों मोननैसो बुस्थु बायनो फिथाइ सामथाइ माने बिदि लांनो नागिरदों आरोना साननैला। बायखांबाय थांसै एबार आं एकदम मोजां मोजां सेमफ्रें नुनानै एकदम माने थानाय दिसो आङो जानो थाखाय लाबायानो आङो गाइस बेनो जाबाय बरमा। मालाय गासिबो मानसिफोरा हाथाय जानो फैसोदों नै दिनै बरमायाव बाजार दङ ना बिस्थिबार ओमफ्राय रबिबाराव बरमायाव हाथाय जायो स' बेयावनो बिसोर फैगासिनो ओमफ्राय आंबो हाबनो लुगैदोंमोन बाट गैया मोनदियासै टाइमा मिलायस्लाबा नेक्स्ट टाइम फैबा हाबसिगोन आरोना। नै गाइस बिथिंनो आबो हाथायावहाय इमान मानसि फैदों बिराद गोजान गोजाननिफ्राय हाथाय खालामफैसोयो खोमालाय मानसिफोरा इमान मानसि भर्ति जायो बेयाव। ओमफ्राय नै गाइस जोङो आगोलानि थांनाय माने लामाया बरमा फार्स्ट गेटआव आरोहा ओमफ्राय जोंनि जे गामिया जेथिं थाङो बरमा लास्ट गेटआव ओंखारनांगौ आरोना ओमफ्राय जोङो लास्ट गेटनिफ्राय फार्स्ट गेट जानानै हाबफैबाय आरोना। नै दा मा गामि होनोबा बेखौ नामफोरखौ गोसोआव गैला आङो खिन्थु बिदि एकदम साइड साइडआव खेथि नुनानै आङो भिडिअ लायागारा थानो हादियासै ओमफ्राय गाइस नै मोनसे जायगायाव जोङो लामायाव ओंखारनो गोनां जाबाय आरोना। लामाया ओरैबायदि हामा गिनानै जों ओंखारलायबाय ओमफ्राय गारिखौ थांग्रोनानैसो गाखोनानै फैदो ओमफ्राय गासिनो जोङो मोनफैनानै बेरायनोसै गासैबो माबायनोसै ओमफ्राय आङो जेरै जोंना बरिं मोननायनि भिडिअ बानायबाय बिथाङा आङो लाजिसोबाय माने मोखांखौ थेनानै आसिनि जेथिं मेगन होबाय नुनानै नायदोसो सालुआ बेयाव दसे जनानै रायलायनानै ओमफ्राय जोङो फैबाय एबार मोनसे बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आंनिनो सिगांनि उन्दैनिनो लोगोमोन आरोना बिसोरनाव थांनो नागिरदों मोनसे गामियावनो होनजायो आरोना बाहायमोन डिसटेन्स दोङो ओमफ्राय दा इसानो थांगासिनो गाइस। आंनियाथ' खामानि बेरायनाया नायजानाय सेथ्ला मोनसे माबा बेरायथिंगासिनो मार गरम गाइस ओंखायनो इसोरो उरायनानै आनैमोना लामायाव बिफां सिङाव बार जायै जायै जगासिनो। बोसोर जाबायमोन जोङो
So guys, ओमफ्राय जोङो बर'मा मोनफैनानै हाथायाव हाबबाय खुसिया लानो होननानै ओमफ्राय खुसियाखौ लानानै डाइरेक्ट न'आव थांनोसै। So guys, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much। लोगो मोनगोन आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय।